दलनि स्निथि गायसनथाइ सान हिसाबै जोङो गाजा गोमजायै फालिनाय जादों। बेहाय जोङो दिनै सराइबिल ब्लकनि जानानै बे बर'बादा प्राइमारिजों लोगोसेयैनो जोंनि बर'बादा गेलेग्रा फोथाराव जोङो जथायै फालिनाय जादों। दा जोङो बे फालिथायाव जोंनि गासैबो प्राइमारिफोरखौ आलादा आलादायै फिरफिला बिरहोनो थाखाय बिथोन हरनाय जादों आरो गासैबो प्राइमारिया जोंना बिरहोदों। दा बेजों लोगोसे जोंनि गायसनथाइ सानजों लोगोसे जोंनि गिबि मावख'गिरि प्रमद बर' सारा साननैनि हाबाफारि बिथोन हरदों। बे बिथोन बायदियै जोङो मैया जानानै थांबाय। जोंहा गासैबो प्राइमारियावनो 2000 खरि जोंहा बिफां गायनाय बिथोन दङमोन। बे बिथोन बायदियैनो जोङो गासैबो प्राइमारियाव 2000 खरि जोङो बिफां गायदों आरो जोङो ब्लक आरो रायमना प्राइमारिजों जथायै जोङो 7000 मैया बिफां गायनो हादों। बिनि थाखाय आङो प्रमद बर' सारखौ रोजा रोजा साबायखर बावगोन। मानोना जोंनि दानि इनबेलेन्स जे आबहावा बोथोर, बे बोथोराव बोथोरखौ लानानै सिन्था खालामनानै जोंनि आरो आबहावानि मावफुं सोद्रोमा बिथांखौबो आङो साबायखर बावगोन। मानोना बिथांमोना गुवारै गोथौयै साननानै जोंनो बे हाबाफारिखौ बिथोन हरनायनि थाखाय आरो जोङो आसा फारिदोंदि जों जेसेबांखिनि बिफां गायनो हादों बिनि गेजेराव जोङो फोथांजोबनो हायाबाबो खावसे बिफांखौनो फोथांनो हाब्लाबो जोंनि आबहावाया एसे बेलेन्सआव फैगोन आरो गासैबो जिब जिबिफोरा एसे जोङो रेहाय मोनगोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ आरो रंजानाय दङ। बे साननि बार्थडे खुंनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव सारा मा मेसेज होनो सानो? दिनैनि बे बार्थडे खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों आङो रायजो राजाफोरनो बेखौनो बुंफोरथिनो लुबैयोदि दे जोंनि UPPL दोलनि जे सरखार, जोङो हारसिङै सरखार दानो हायाखै, नंगौ बे थिग। जोंजों लोगोसे BJP, AGP आरो GSP जों जथायै BTR सरखारखौ दादों आरो बे BTR सरखारा जोंना ओरैबायदि मोजां जाबोगासिनो दङ, बेखौ बाख्नायनांगोन। मानोना बुङोबा जोंनाव जोंनि सरखारनि सिगां जे बोथोरा दङमोन, जोंनि जे थासारिया दङमोन, गावजों गाव हिंसा हिंसि बुलायनाय, सोगोमलायनाय, दानथारलायनाय, बुथारलायनाय, बेफोरो जोंनि सरखार फैनाय लोगो लोगो दिनै जोबस्रांबाय। दा बे जोबनायजों लोगोसे जोङो गोदान मोनसे स्टेप होनो हानाय बायदि जों मोनदों आरो जोंनि सरखारा गोबां समाजारि गासैबो हारि माहारिखौ लानानै जौगाथाय हाबाफारिखौ मावलांनो हागोन होननानै मिजिंनाय दङ आरो मावगासिनोबो दङ। दा बेखिनिखौनो बुंबाय।